डेमोक्रेसियाव आरो पलिटिकल एक्सारसाइज जेब्ला खालामो अब्ला गाव गावबागाव केपासिटिखौ लानानै माखासे बिजाथि जानो लुबैनाया निश्चय थायो बेबायदिनो थागोन जोंनियावबो दंमोन जानांगौ दिनै जों डिस्ट्रिक्ट कमिटि जानानै बिथांमोनखौ सोर माबायदि बेबायदि जों बेबायदि बिथांमोननि सायाव जों रिकमेन्ड माने अपिनियन जों होनो हाया किन्तु हाइ कमान्डआ मोनथिगौ जे सोर टिकेट बिदोंमोन आरो सोर माबायदि लेभेलनिमोन हाइ कमान्डआ गिबिनिफ्रायनो बहुत सार्भे खालामदों आरो सोरबायदिखौ होयोब्ला जे जोङो माने देरहासारनायखौ मोननो हागोन बेबायदिनो तारमाने हाइ कमान्डआ बे टिकेटखौ डिक्लेयार खालामदों किन्तु जाय बिथांमोना बिदोंमोन आरो बिखांनायनि उनाव टिकेट मोनाखिसै नोंथांनि सोंनाय बायदिब्ला दा बिथांमोननिफ्राय बोराबनाय मानाय बायदिसिना बेबायदि जोंनि नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जों दाबो नुनो मोनाखै आरो बे जोंनियाव थानाय नङा मानोना खोब माने टेकनिकेलि आरो गासैजों सावरायलायनायनि गेजेरजों नैबे बिजाथिफोरखौ थिक थाक खालामनाय जादों बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंहा बेखौ लानानै खुनु खेलिमेलि थानाय नङा बे गासैबो थिगानो जागोन खुलुमबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPLनि जानानै नोंथांमोननि गेजेरजों गासै रायजो राजासिम जोंनि खुलुमनाय सिबिनाय अनसायनाय बावहरग्रोनाय जाबाय दिनै बे समाव जों मोनसे थांखिजों नैबे प्रेस मिटखौ जों लानाय जादों बेनो जाहैबाय मैया एबा 21 अक्ट'खालि जितु UPPLनिफ्राय गिबि खेबनि तारमाने फार्स्ट फेजनि जितु केन्डिडेट डिक्लेयार खालामबाय बेवहाय गासै 18 जन जोंनि UPPL दोलोआ केन्डिडेट डिक्लेयार खालामबाय आरो बिनिनो सानै केन्डिडेट जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जों मोननो हाजेनबाय बिथांमोनानो जाहैबाय डक्टर नीलु स्वर्गियारी आरो सासेया रुजुग्रा मोसाहारि धोनस्रिनिफ्राय आरो गुबुन सासेया रौतानिफ्राय जाय बिथांमोना 18 जन जोंनि केन्डिडेट डिक्लेयार जाबाय जों बिथांमोननिसिम जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि जानानै जों जोंनि गाहाम हामग्लायनाय आरो जोंनि अनसायनाय जों बावहरनाय जाबाय आरो आसा फारिदों फैबाय थानाय समाव UPPL सरकारखौ दाफुंनायाव बिथांमोननि मैखोम बिहोमा जों मोननो हागोन आरो जोंनि जितु पलिटिकेल पार्टि दोलो बेखौ दोलोखौ दैदेनलांनायाव जों बिथांमोननिफ्राय जिखिनि नांगौ गासैखौबो जों आसा फारिनो हायो गतिके जों आसा खालामदों जे फैबाय थानाय खम समनि बिथोरावनो आरो गुबुन लिस्ट बा दोलो मा होनो केन्डिडेटनि लिस्ट जों मोननो हागोन मानोना जोंहा गासै 40टा समष्टि दं 40टा समष्टि दं बे 40टा समष्टिफोरनि बिथोराव दायो 18 साल'सो तारमाने 18 जनल'सो केन्डिडेट डिक्लेयार खालामदों आरो खम समनि बिथोराव जों आसा फारिदों जे गासै 40टानिबो केन्डिडेट डिक्लेरेसन जाबाय थागोन दा UPPL दोलोनिफ्राय जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि जानानै जोंनि बुंनो गोनां बाथ्राया बे जे पार्टि हिसाबै इलेक्सन देरहानो थाखाय जेसेबांखिनि खामानि मावनांगौ दं बे खामानि मावनाया जोंहा सम्पुर्ण जाबाय फुरा जाबाय दायो जोङो पाब्लिकजों रायज्लायदों लोगो हमज्लायदों आरो फैबाय थानाय समाव गावनि जितु आंगो बिजाथि बे आंगो बिजाथिनो मारैहाय भट होनांगौ बिनि एडुकेसन बा एडुकेट जों खालामबाय थादों जों एवारनेस जों होबाय थादों जोङो दायो बे समाव जोंहा जितु सरजाबफानाय ओरै गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुर बेखौ लाफानानै बर्तमान जोंहा रौतायाव गासै माने 117टा बुथ कमिटि जायो 117टा बुथ कमिटिनिबो खामानिफ्रा गासिबो जोबजोब्बाय आरो बिनिफ्राय हरिसिंगायाव जोंहा 110टा बुथ कमिटि जायो 27 गासै दाजाबदेरनायजों लोगोसे 27 बुथ कमिटि दाजाबदेरनायजों लोगोसे माने पलिं स्टेसन धोनस्रियाव बेबायदिनो 133 आरो जोंहा बाहाय सरजाबफानाय ओनसोलनिफ्राय बिनि गेजेरावनो 31 थारमाने 31टा बेबायदि गासै बुथ कमिटिसफोर आरो भैरबकुन्द'आव जोंहा 91 बुथ कमिटिसफोर आरो पलिं स्टेशन्सफोर दङ दा बेफोर गासिबो खामानिफ्राव जोंनि UPPL दोलोनिफ्राय जेसेबांखिनि खामानि मावनांगौ दङ बे खामानि मावनांगौफ्रा जोंहा सम्पुर्ण जाजोब्बाय जोङो दासिम ओरैबायदि जों थियारि जानानै दं जे गाबोन समफोर जुदि इलेक्सन जायो बे इलेक्सनखौ बारहोनो थाखाय जोंनि थाखाय खुनु गोब्राब जानाय नंलिया बेनिखायनो जों आसा फारिदों जे फैबाय थानाय समाव नैबे सेकेन्ड फेजनि जितु माखासे आद्रा थानाय जितु केन्डिडेटफोर बेखौबो जोंनि हाइ कमान्डआ थाबनो फोसावसिगोन बिनि उनाव कड अफ कन्डाक्ट नांनायनि उनाव जोंनि खामानिफ्रा बिदिनो जाफुंलांबाय थागोन जों दिनै बे मुहुर्तआव बे बुब्लियाव जितु 18सा जोंहा केन्डिडेट जों मोननो हाबाय बिथांमोनखौ जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनि जानानै जोंनि गाहाम हामग्लायनाय अनसायनायखौ जों बिथांमोननो बावहरबाय आरो जोंनि हाइ कमान्ड जों बिथांमोनखौबो सिन्था सरसा खालामनानै जायबायदि बिजाथिफोरखौ होयोब्ला देरहागोन बेबायदि बिजाथिफोरखौ होनायखाय जोंनि UPPL दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों साबायखर बावदों गोजोन्थों
निश्चय थायो डेम'क्रेसियाव आरो पलिटिकेल एक्सारसाइज जेब्ला खालामो अब्ला गावबागाव केपासिटिखौ लानानै माखासे बिजाथि जानो लुबैनाया निश्चय थायो बेबायदिनो थागोन जोंनियावबो दंमोन जानांगौ दिनै जों डिस्ट्रिक्ट कमिटि जानानै बिथांमोनखौ सोर माबायदि बेबायदि जों बेबायदि बिथांमोननि सायाव जों रिकमेन्ड माने अपिनियन जों होनो हाया खिन्थु हाइ कामाना मोनथिगौ जे सोर टिकेट बिदोंमोन आरो सोर माबायदि लेभेलनिमोन हाइ कामाना गिबिनिफ्रायनो बहुद सार्भे खालामदों आरो सोरबायदिखौ होयोब्ला जे जोङो माने देरहासारनायखौ मोननो हागोन बेबायदिनो थारमाने हाइ कामाना बे टिकेटखौ डिक्लेयार खालामदों खिन्थु जाय बिथांमोना बिदोंमोन आरो बिखांनायनि उनाव टिकेट मोनाखिसै नोंथांनि सोंनाय बायदिब्ला दा बिथांमोननिफ्राय बोराबनाय मानाय बायदिसिना बेबायदि जोंनि नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जों दाबो नुनो मोनाखै आरो बे जोंनियाव थानाय नङा मानोना खोब माने टेकनिकेलि आरो गासैजों सावरायलायनायनि गेजेरजों नैबे बिजाथिफोरखौ थिग थाक खालामनाय जादों बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंहा बेखौ लानानै खुनु खेलिमेलि थानाय नङा बे गासैबो थिगानो जागोन नङा दा जि जायगायाव अलरेडि एक्जिस्टिं डेपुटि चिफ दङ आरो बिथांखौ नोजोर बोनानै बिपिएफआ जुदि बारग' मन्थ्रिखौनो बाहाय टिकेट होदोंब्ला जोंहा बुंनो गोनां जेबो गैया आरो बेखौ जों अलरेडि मोनथिखाबाय दा बाहाय मानाव गेदेर रिहन दैमारि सिगांनि आगुनि केबिनेट मिनिस्टार बिथाङा एबार बे MCLAआव गेलेनो थाखाय गावनो ओंखारबोबाय बेहाय मोनसे खोथाखौ जों नोजोर बोनो हायो जे सासे केबिनेट मिनिस्टारनि जिथु स्टेन्डार्ड आरो सासे MCLAनि जिथु स्टेन्डार्ड बाहाय बहुत पार्थक्य दं खिन्थु बिथांमोना बै मोनसे स्टेन्डार्डखौ दिनै दोनथ'नानैब्लाबो गाहायाव ओंखारख्लायनानै दिनै गेलेनो नागिरदों जोंहा भैरबकुन्द बियाबाव दा बे भैरबकुन्द बियाबाव जोंहा मानाव गेदेर डेपुटि चिफ बिथाङा दंखायो दिनैनि तारिखाव जों बुंनो हाया जे डेपुटि चिफ बिथाङा जोंनि केन्डिडेट हिसाबै मानोना डिक्लेयार दायो जाथ'वाखै नोंथां सोंनाय बायदिब्ला खिन्थु जों आसाबादि जे बेबायदिनो मोनसे सिन्ता सरसानि गेजेरजों मोजां नोजोर बोनानैनो जोंहा केन्डिडेटआ डिक्लेयार जागोन खोथाया थाबाय थारमाने बारग' जिथु मिनिस्टार रिहन दैमारि बिथां दा रिहन दैमारि बिथाङा दिनैनि तारिखाव बेवहाय माने टिकेट बिथाङा मोनबाय बिथाङा टिकेट लासिगोन बिथाङा गेलेसिगोन खिन्थु नोंथांमोना मोनथिनानै आसुरित जागोन जे भैरबकुन्द समस्तियाव दिनैनि तारिखाव प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ फेजेननो हानाय बर्तमानाव बाहाय रावबो गैया मानोना बे सरकारनि समावनो भैरबकुन्द बियाबाव ओरैबायदि जौगादों जाय जौगानायखौ थांनाय 17 बोसोर बा बिथांमोननि सरकाराव मोननो हायाखैमोन नैबे 5 बोसोराव जिखिनि खामानि मावबाय बेजों जुदि बै थांनाय 17 बोसोर समाव खामानि मावनायखौ जुदि रुजायनानै नायोब्ला 5 बोसोराव बेनिफ्राय बारा इउपिपिएलआ दिनै खामानि मावबाय दा बेखौ सरकार माने जोंनि कमन मानसिफ्रा नोजोर बोदों बयबो स्टाडि खालामदों दिनै धोरोम आफादफोर दिनै सामाजिक आफादफोर दिनै आरो NGOफोर क्लाबफोर सेल्फ हेल्प ग्रुपफोर गुबुन गासिबो दिनै दल संगठन बा ग्रुपफ्रा दिनै इउपिपिएलनि बे हाबा मावनायफोरखौ गनायथि होदों आरो इउपिपिएलनो भट होनो थाखाय बिथांमोना दिनै साखाफारा जानानै दं जों बेखौ रोखायै नुनो मोन्दों बेनिखायनो फैबाय थानाय समाव रिहन दैमारि बिथाङा मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन बेखौ जों नुनो थाङाखै इभेन दिनै जोंहा जाय केन्डिडेट जोंहा फैगोन बिथाङा बेवहाय देरहासारनायखौ मोनगोन सम्भब बिथांनि उनाव सोर सेकेन्ड थार्ड जागोन बेखौ दायो जों बुंथ'नो हानाय नङा खिन्थु जोंनि इउपिपिएलआ बाहाय निस्सय देरहागोन जिल्ला हिसाबै जोंहा मोनबा बियाब दङ मोनबा समस्ति दङ मोनबा समस्तियावबो इउपिपिएलआ बिजाथि होगोन आरो मोनबा समस्तियावबो इउपिपिएलआ देरहागोन दिनै नोंथांमोना नायबायनो था दायो मानोना इउपिपिएलआ मा लेभेलजों खामानि मावदों बेखौ गुबुनफ्रा मोनथिस्लाबनो हायाखै आरो इउपिपिएलनि सरकारखौ जे जोंनि रायजो राजाफ्रा जिहेथु जोंनि मोनबा बियाबनि रायजो राजाफ्रा जिबायदि सापर्ट होबोदों बेखौ दिनै गुबुना हयथ' मोनथियाखैबो जानो हागौ खिन्थु जों इउपिपिएल खालामना होनाय हिसाबै जों मोनथिगौ आं दिनै डिस्ट्रिक्टनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोननि गेजेरजों आं बुंनो सानदों जे मोनबा बियाबाबो दिनै इउपिपिएलआ बाहाय उदालगुरियाव देरहागोन बेयो रोखा जानानै दं थेंक इउ